खुलुमबाय अनदेग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंनानावफोर। दिनै आंनि गोसो आरो मेगना फारसेथिं जोबोर गोजोननाय आरो फारसेथिं आं जिउआव दुखुबो मोनदों। फारसेथिं आंनि मेगनाव मोदैबो बोहैनो नागिरदों। मिथिया दिनैनि बे बुब्लियाव आं मानि खुसि आरो फारसेथिं आं मानो दुखुबो जानो नागिर एबा आंनि मेगनाव मानो मोदै गनो नागिरदों। दिनै बे गुबै खार'ना बेनोदि अनजागाफोर, दिनै बे चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ खुसि आरो दुखुनि बे मोननैखौ लानानै नोंथांमोना आंनि गोरबोनि अननायखौ, अननायनि हामलायथिखौ आं बयनोबो बावहरबाय। आरो दिनै बे समाव जाय आलफनसा बर' नार्जारि रुंसारि जानाय, बिनिनो मोनसे रुमाव आरो बिनि फट' आरो बिनिनो बे मोनसे रुमाव जों थानानै दिनै आंनि खाथियाव जाय आंनि फिसाजोनि लोगो एबा आंनि फिसाजो बादि, दिनै आं बेखौ मोननानै आलफनसा गैयाब्लाबो आलफनसानि आंगो लोगो एबा क्लासमेट आरो बिनि रुममेट दिनै बे नानिखौ लोगो मोननायाव आं फिसाजोखौनो मोनफिननाय बायदि मोनदों। बिनिखायनो दिनै गोमानाय फिसालाया एबा गोमानाय फिसाजो एबा सोरबा गोमानाय सोरबा न'खरनि बिमाया एबा सोरबा बिफाया गोमानानै थांब्लाबो सोरखौबा जुदि गावनि आंगो बादि फिसाजो एबा फिसाज्ला एबा बिमा एबा बिफा बादि मोनोब्ला जिउआव रंजानाय गोजोननाय मोनो। मानोना जेरै उपदेशनि 3 बालाबनि 1निफ्राय जों फरायब्ला मोनो, जोनोम जानाय आरो जुलि जानाय, थैनाय आरो गाबनाय, दुखु आरो सुखु, बारनाय आरो थख्रबनाय, बेफोर गासै जागोनखौ इसोरा जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय सिगांनो लिरना दोनखादों। दिनै आंनि फिसाजोआबो बे बुहुमाव 2012 मायथाइनि फेब्रुवारियाव बियो जोनोम जाफैदोंमोन। बेबो फोरबोनि गेदेर हरखानाय सममोन। आरो दिनै बे जोंखौ नागारनानै 2023 मायथाइनि 4 फेब्रुवारियाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय। बेबो इसोरनि गोसोबायदि बे जोनोम सिगांनो बेखौ लिरना दोनखादों। आरो दिनैनि बे समावबो जाय नानि आंजों लोगोसे खाथियाव दं, बेखौ दिनै आं खाथियाव मोननानै दिनै बेखौबो इसोराबो जोनोम सिगांनो बे समखौ जोंनो थिना होदों। बेनिखायनो आं दिनै जायहा नानिया आंनि खाथियाव दं, बियो सोर, आं बेखौ नोंथांमोननिसिम फारि फारि आङो दिनै सोंलांगोन। आरो बियो आलफनसाजों माबायदि लोगोमोन आरो बबे समाव दंमोन, दिनै आं बेखौनो लानानै नोंथांमोननिसिम आं माखासे सोंनाय फिन्नाय लानानै बिथांखौ जाय नानिखौ आंनि गोजोननायखौ आं होनो लुबैदों। दे दे दे, हामबायसै सना। अनदागाफोर, दिनै आंहा दिनै बे नानिनो होफिननो थाखाय जेबो गैया। बबेखानि बे आलफनसानि आंगो लोगो हिसाबै आं बिनि अननायनि आलफनसानि मुङै मोनसे फिसा जेरै अननायनि हांखो आं बेनो होग्रोनाय जाबाय। बेखौ नाजावदो दे सना, दे। नोंनो मोनसे बेखौ दोनथ'नानै अनदागा लोगोफोर, नाथाय माबा मोनसे मुवा होनायनिख्रुइ देरसिन अननायनि मैखुननि अननाया देरसिन। बेनिखायनो दिनै आं बे नानिनाव सोंनोसै, जानो हागौ दिनै बेखौ नोंथांमोना सिनायो एबा सिनाया। आरो बे बबेनि, नोंनि नामा मा नाम नानि, दिनै बुंनाय नोङो। आंनि मुङा केट्रिना बसुमतारी आरो आङो सान्तिपुर गामिनि, आरो आंनि आफानि नामा माइकेल बसुमतारी आरो आंनि बिमानि मुङा रिनु बाला नार्जारि। आदसा, बेनिफ्राय नोङो दिनै बे जायगायाव फैनानै जिउआव नों गोजोननाय मोनदों ना दुखु मोनदों, नों बेखौ एसे बुंनो हागोन ना? आं दिनै बेवहाय फैनानै दुखुजों लोगोसे आरो खुसिबो मोनदों। मानो होनबा आङो दुखु, मानो होनबा आङो बेवहाय आलफनसाखौ लास्ट टाइम नुदोंमोन आरो बिनि थैनायखौ आङो दाबो गोसोआव फैयो बे जायगायाव फैफिनबा आरो आमाइखौ नुफिनबा। आरो खुसि, मानो होनबा आरो आलफनसानि बाबा आरो आंनिनो असे बाबाहैनो मानियो आरो बिखौहाय बिनि फट'फोरखौ नुफैनानै मानानै आरो बे न'आव फैफिननानै आङो जोबोद खुसि मोनफिनो कि आङो बेवहाय आंनि सासे लोगो थायोमोन आरो बिनि दे, गोसोआव दुखु मोननायजों हमथानाय दं। ओमफ्राय दा मा नों? जेनेबा आलफनसाखौ नोङो बबे समाव आरो माब्लानिफ्राय लोगो मोनामोन, बेखौ एसे बुंनो हागोन नोङो? आङो आलफनसाखौ क्लास 3निफ्राय लोगो मोनजेननाय। 3निफ्रायनो जोङो जोबोर माने ज' जलायलायनाय, लारायनाय, बेन्चआव ज' जलायलायनाय, एगजामनि उनाव खबर लालायलायनाय आरो माबा मोनसे जादोंब्ला हेफाजाब होलायलायनाय आरो गाबलायलायदोंबा बुरखायलायनाय आरो मिनिलायनाय ज' ज' बेनो आरो जों। बिसोरो मोसानाय, मेथाइ खननाय, स्पर्टस गेम्सफ्राव माबायदिमोन बिसोरलाय? जोङो स्पर्टस जाबाथाय ज' ज' गेलेयोमोन आरो जों सासे सोरबा सासे मोसादोंबा जोङो बेखौ चियार खालामफायोमोन। आरो आलफनसाया जेबायदि लोगोमोन कि बियो मा होनो, गाव मोसानायजों लोगोसे गावथ' रोंखायोमोन, जेरै बेलेगखौबो मोसानो एनकारेज खालामोमोन आरो मोसानाय मानाय बेयाव बियो जोबोद आवगायनायमोन बयनिख्रुइबो। मोसानायाव बियो स्टेप्स बनायगौमोन, बेलेगखौबो एनकारेज खालामगौमोन आरो बियो स्पर्टसआवबो लोगोफोरजों थाफा थाफा चियार खालामोमोन आरो गावबो लोगोसे गेलेफायोमोन। आदसा, बेनिफ्राय दा बियो जेब्ला क्लासाव थायो, बे उन्दैनिफ्राय क्लास 3निफ्रायनो लोगो मोनदों आलफनसाखौ। लोगो मोननाय समाव बे क्लासाव माबायदिमोन? बिनि बे क्लासनि रुमाव माबायदिमोन? बियो माबायदि थायोमोन? ना गथ'फ्रा माखासे हिनजावसाफ्राबाबो हौवासाफ्राबाबो बेबायदिनो मिथिस'नो हायियाव उन्दैफ्रा मालाबा पेन्सिल गंसेनि थाखाय, कलम गंसेनि थाखाय, बिजाबनि थाखाय बिदिनो मालाबा नांलायो, नारखालायो, बुलायो। आलफनसा बेबायदि आखुथायनिमोन नामा क्लासाव? नङा, आलफनसाया बिदि आखुनि माब्लाबाबो नङामोन। बियो दद्र'द' थायोमोन। सोरबा माबा मोनसे पेन्सिल माबा माबि गैयामोनबा, सोरबा माबा मोनसे दुखु हारसिं जादोंबा, जों नों आंफोर सासे लोगोखौ लाफायाब्लाबो बियो गावजों लाफायोमोन। रावखौबो हारसिं दोनामोन, गासैखौबो अनोमोन आरो बियो गावबो हारसिं माने अनजाफायोमोन गासैजोंबो। नायनो बाजाग्रा नङामोन आलफनसाया, गासैबो अननो ओंखारोमोन आरो नांलायनाय मानायावहाय बियो माब्लाबाबो पार्ट लायामोन। सोरबाफोर गथ'फोर नांलायोब्ला बुलायनायाव बे मालाबाबो बाहागो लाफायामोन? ओहो। बे गोजानाव थायोमोन? औ। आरो मानसिफोरखौ मा बुङोमोन? बे नांलायनो नाङा ना माबा मोनसे बुलायफानायाव थाफायो ना बेयो माबाफोर शब्दफोर बाहायोमोन नामा? बिदि मानसि नङामोन आलफनसाया। आलफनसाया दद्रद्र'जों लोगोसे बेलेगखौबो मोजां फोरोंफानाय आरो नांलायनो हिंसा फोरोङि इदि मानसिमोन इयो। बेलेगा जेब्ला माबा मोनसे बेलेगखौ बुंदोंबा बियो थात्था होगोन खि नों इदि दाखालाम होननानै, बेजों लोगो जा आरो बेजों थाफा, बयबो मानसि आरो बयबो नोंजों क्लासमेट लोगो आरो बयजोंबो लोगो जानांगौ होननानै बियो जेब्लाबो मानियोमोन। आदसा, दा बेजों लोगोसे नानि, नों जेब्ला आलफनसाखौ धोरोमनि सोमोन्दै माबाफोर मिथिगौ नामा? बे सिबिनाय, खुलुमनाय, गिर्जायाव हाबनाय, प्रार्थना हाबनायाव नों बिनि सोमोन्दै माबाफोर बुंनो गोसो दं नामा? बे प्रार्थनाफ्राव माबायदि, गिर्जाफ्राव सभाफ्राव माबायदि, सभाफोर मोसानाय, आरफफोर जानाय एबा नोङो गिर्जाफ्राव मालाबा लोगो मोनोब्ला बिनि धोरोम सिबिनाय खुलुमनायनि सोमोन्दै नों एसे मिथिगौ नामा? औ। जेब्लाबो माबा मोनसे प्रग्रामफोर जाबा गिर्जायाव आरो आं फोथायोदि आलफनसाया उन्दैनिफ्रायनो गिर्जायाव फरायनायाव जिखिया माबा मोनसे जानायावहाय पार्टिसिपेट लायो आरो गोसो गुदुंजों बेलेगखौबो एनकारेज खालामो। गावबो गिर्जा प्रार्थनायावहाय जेरावबो आवगायनायमोन आरो प्रग्रामफोर जाबा, जेब्लाबो गिर्जायाव माबा मोनसे प्रग्राम जाबा मोसानाय एबा आरफ' जानाय एबा प्रार्थना खालामनायाव जेब्लाबो जेरावबो नुयोमोन बेखौहाय। माबा मोनसे प्रग्राम जादोंबा, प्रार्थनाफोर जादोंबा बेखौहाय फार्स्टआवनो नुनाय जायोमोन बिदि। आदसा, बेनिफ्राय जेब्ला बियो फार्स्ट कमिउनियन नाजावो, साक्रामेन्ट नाजावो, बे समाव नोङो बेखौ लोगो मोनदोंमोन नामा ना मोनाखै? मोनाखै। बेनि कमिउनियन नाजानायखौ नों मिथिगौ जेनेबा? औ, जेब्ला बे आरफफोर बायदि जानानै, जेब्ला मोजां ड्रेस गाननानै बे जेने जेब्ला गिबि प्रभु भजखौ एबा जिसुनि मोदोमखौ नाजावनायाव नों बिनि सोमोन्दै नुदोंमोन नामा एबा मिथिगौ नामा? जेब्ला बियो प्रभु भजखौ नाजावनायाव नोंबो नाजावफादोंमोन नामा नोंहा बे ना बिनि सिगां नों मोनखाबायमोन? आङो बिनि उनावसो मोननाय जादों। अ, बिनि उनावसो प्रभु भजखौ नों मोननाय जादों? औ। आदसा दे, अब्ला बेजों लोगोसे नोंनिफ्राय माखासे मिथिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। जेखौ आं मिथियाखै। आरो दा बेजों लोगोसे, आदसा, नोंसोरनि बार्थडेफोर खुंनाय एबा आलफान्सनि बार्थडे खुंनायफ्राव नोंसोर खबर हरलायोमोन, फैलायोमोन, थांलायोमोन एबा माबायदि थांलाय फैलाय खालामनाय, बेखौ बुंनो हागोन ना? जोङो जेब्लाबो खबर हरलाय लायोमोन, मेसेज गेलेलाय लायोमोन आरो बियो आलफनसाया माबा मोनसे जादोंबा जोंखौ बुङोमोन, जों माबा मोनसे जादोंबा जों आलफनसानाव हेफाजाब बियोमोन। आरो बेजों लोगोसे आलफनसायाबो जेरै जे आलफनसाया अनसुलि, बिदिनो बिनि अननाय गोसोजों जोंनोबो हेफाजाब होयोमोन। जोंबो जे बे अनसुलि, बिनि थाखायनो जोंबो हेफाजाब होयोमोन। आरो जेब्ला बे रुंसारि जानायनि सिगां आंनि बार्थडेआव फैदोंमोन, होमबा बियो मोनसे गिफ्ट होदोंमोन आंनो। बेखौ नायबा आङो दाबो जोबोद गोसोखांनो ओंखारो आरो गोसोआ गाबखाङो खि सासे लोगो, इसां अनसुलि आरो अनथाव लोगोआ बे बुहुमखौहाय, जोंखौहाय आरो बुहुमजों लोगोसे आरो जोंखौहाय नागारलांबाय होननानै। आरो बेबायदिनो बार्थडेफोर जाबा जोंनो खबर होयोमोन, बियो अनसुलिमोन, जोबोद अनोमोन बयखौबो। दा नानि, जेब्ला आंबो फारि फारि गोसोखाङो, नाथाय गाबनायखौ हमथानानै दोनो। गोबां माखासेफ्रा बुंनो नागिरो, दैमालुआ जेब्ला बियो गावनि फिसाजोनि थाखायल' जेरावबो बियो प्रसार खालामो, फिसाजोनि थाखायल' थैना थांनाय मानसिनि थाखाय बिनो थिनग्रा, बेबायदि मानसिखौ जों माबोरै फोथायनो? नाथाय आं बेजोंनो बुंनो सानो, आंखौ मालाबाबो दा फोथाय, सास्थ्रनि इसोरखौ फोथाय। गोबां माखासे जेरै आङो फेसबुकआव हगारनायाव जानो हागौ माखासे फेसबुकफोरनि गेजेरजों गुबुननिफ्राय मोननाय माखासे भिडिअफोरखौ आङो पस्टिं खालामदोंमोन। आरो बे खालामनायनि गेजेरजों माखासे कमेन्ट हरनायफोरनि गेजेरजों आं नुनो मोन्दों, बिथांमोना आलफनसाखौ रायखांदेरनानै बिथांमोना जमबाय थायो। माखौ जमो? जेरै जिसुनियाव मा दाय मोनो, जिसुनाव माबा मोनसे दाय मोनो नामा? थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव दिनैसिम आलफनसानि दारैनो जोंनि फोथायारि आइ आफा बिदा बिनानावफ्रा गोबांथार जेरै बायदिसिना बाथ्रा लानानै बुंनाय, धोरोमनि हाबा मावनायाव हेंथा होनाय जों बेखौ नुदों। बिथांमोननि थाखाय आं जेब्लायबो दुखु मोना, जायफ्रा बेबायदि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङैबो बै समाव फोरबोखौ जेरै माखासे थाथ्था खालामदोंमोन, निन्दिदोंमोन आरो गोबांथार बेरखांदों। बियो सानथामनियाव बे न'खौ लुफिनगोन होनदों, सान बेखौ सेफायनानै आरो गोबां बाथ्रा लानानै बिनि सायाव गोबांथार इनसाल्ट खालामनायफोरखौ जोङो गोथार बाइबेलाव मोनो। दिनै जोंनि गेजेरावबो माखासे जानांगौ जोंनि कार्तिक डक्टरनि गेजेराव थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाय दं, गोथैफोरनि थाखाय बिनाय दं। बिनि बिनायनि माखासे डक्टरखौ गुबुनफ्रा मिथियैखाय बे सोंलुफोरा फैयो। बिथांमोनखौ इसोरा निमाहा।